गोजोन फुंबिलि एसबि बड' निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै सानसे सिगां फैनाय गिख्रंथाव बारहुंखाया आसामनि दाब दाब जायगायाव सिलिंखार खालामलांदों खर'सा आसाम आरो आफां आसामनि माखासे जायगाफ्राव फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों धेमाजिनि जनाय डिब्रुगड़ सनारि बेफोर जायगाफोराव गोबां खहा खालामलांदों गोबां रोजा अन्थाइ गोग्लैनायजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों गोबारै बारनाय बारहुंखाया न' बां बुफाय बुसि खालामलांनायजों लोगोसे दंफां लाइफां सिफायलांदों मोब्लिब खुन्थिया गुबुदों बेबादिनो सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों ओजोंहाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि नावखाथायावबो खमैबो गं दाइनसो गामियाव गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों सुवागपुर আহিयाबारि लावपारा लथिबारि बेफोर गामिफोराव गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों न' बांनि थिंफोरा बिरखारनानै गोजान जायगायाव थाहैनायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो न' बां बायग्रेबनाय दंफां लाइफां गुबुनाय मोब्लिब खुन्थिया गुबुनाय बेबायदि मोनसे सिलिंखार थासारिखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे जायगायाव गोबां रोजा अन्थाइ गोग्लैदों जायनि जाहोनाव जायगायानो गुफुर गाबजों बुंफबदों लामानि जाब्रथाय जानायजों सासे बर' सिख्लानि जिउ खहा लामानि जाब्रथायाव सानजुना ब्रह्मनि जिउ खहा बिथाङा चिरां जिल्ला बिजनीनि गारगाव थानाय चिरां पलिटेकनिकनि फरायसामोन थारैनो दिनैनि रंजा खुसिया अरायनि थाखाय नङा सोरनि खाफालाव मा दं आरो बबे समाव जों मा जागोन बेखौ जों रावबो मिथिस'आ बेबायदिनो आनजाद होनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो न' मोनफैयैनि सिगांनो जिउ गोमाबाय सानजुना ब्रह्मआ बिजनी आरो बङाइगावनि गेजेराव थानाय राखालदुबिनि 27 नं राजा लामायावनो गारिनि जाब्रथायजों जिउ खोमानो गोनां जाबाय सानजुना ब्रह्मआ बिथाङा स्कुटिजों फैगासिनो दंमोन नाथाय दाम्पार गारिया बिथांखौ सौख्रांनानै 50 मिटारसिम लांखारदों जायनि जाहोनाव बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला लामाया जोबोद गिदिंनाय बा टार्निं पइन्ट नाथाय बेयाव पुलिस थाया मन्त्रि एमएलए फैयोबाल' बेयाव गोबां पुलिस थायो नाथाय गुबुन सानफोराव पुलिस थाया सिगांनि समावबो बेबायदिनो जाब्रथाय जाबोबाय नाथाय जाब्रथाय जानायनि उनाव साननै सानथामल' पुलिस थायो बेनि उनाव पुलिस थाया होननानै फोरमायथिदों आरो स्पिड ब्रेकाराबो नांगौ बायदि गैया बेनिखायनो बेयाव जाहाथे स्पिड ब्रेकार मोजां होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो बेयाव जाहाथे पुलिस थायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों फेसबुकआव गुबुननि कमेन्टआव मिनिनाय इम'जि बा रिएक्शन हरनायनि थाखायनो एफआइआर होजादों सासे सुबुङा आरो हालाय हाफाय जानो गोनां जादों गुबुननि पोस्ट बा कमेन्टफोराव जोंबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन इम'जि हरो नङासै नाथाय मिनिनाय इम'जि हरनायनि थाखायनो एफआइआर होजागोन जानो हागौ बेखौ नोंथाङाबो माब्लाबाबो सानफेराखै नंगौ बे जाथाया जोंनि रायजोआवनो जादों फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 2023 मायथाइनि जाथाय बै समनि क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया फेसबुकआव मोनसे पस्ट होदोंमोन जेराव नरेश बर' मुंनि सुबुङा दिनै मेकआपआव गैया नामा मेडाम होननानै कमेन्ट होदोंमोन बे कमेन्टआवनो अमित चक्रवर्तीया मिनिनाय इम'जि हरदोंमन बेखौ लानानैनो डिसि बर्नाली देखाया क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन अमित चक्रवर्तीया फोरमायथिबावनाय बादिब्ला थांनाय जानुवारि दानाव क'क्राझारनि असिया फन हरनानै एफआइआरनि सोमोन्दै मिथिहोहरदों नाथाय मानि थाखाय एफआइआर होनाय जादों बेनि सोमोन्दै गोबां सोंनायावबो खोन्थायाखैमोन खालि क'क्राझार पुलिस थानायाव नुजाफैनो थाखायल' बुंथिदोंमोन उननि समावसो मिथिनो मोन्दों डिसि बर्नाली देखानि पस्टआव गुबुननि कमेन्टआव मिनिनाय इम'जि हरनायनि थाखायनो बर्नाली देखाया एफआइआरखौ होदों सासे डिसिनि बिबानाव थानाया मिनिनाय इम'जि हरनायनि हेंथायैनो एफआइआर होनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों अमित चक्रवर्तीया जायनाखि डिसिनिया गोबां खामानिफोर थायो नाथाय सरासनस्रा सुबुंखौ मिनिनाय इम'जि हरनायनि थाखायनो हालाय हाफाय खालामनायखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों अमित चक्रवर्तीया आसाम पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय हरसेयावनो 24 सिखावफोरखौ हमनो हादों रायजो राजाफोरनि अजद होनायाव काछार पुलिसआ अपारेशन खालामदोंमोन मोनथाम टीम दानानै स्पेशल अपारेशन खालामदोंमोन बेयावनो हरसेयावनो 24 सिखावफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय खावनाय बेटारि रिक्सा सना रुपानि गहेनाफोर एन्ड्रइड मबाइल टिभि आरो गोबां मुवा बेसादफोरखौ हमनो हादों पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला सिखावफोरा मोनानि समाव जयैनो मोनसे मिटिं जिरायदोंमोन सोर बबे ओनसोलाव खावगोन बेखौ लानानै सिखावफोरनि गेजेराव सावरायनाय जादोंमोन बेयावनो पुलिसआ थांनानै माखासे सिखावखौ हमहैनो हादों आरो हमजानाय सिखावफोरनाव सोंनाय फिननाय लानानैनो गासै 24 सिखावखौ हरसेयावनो हमनो हादों होननानै फोरमायथिदों हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै बिजय दास तापस दास बिन'द दास विष्णु नुनिया रिपद दास कृष्ण मन्डि दास
Bapon Laskar, Bishal Saha, Rana Mia, Bipin Uddin Mazumdar, Rafiquddin Laskar, Ajim Uddin Laskar आरो Zakir Hussain Laskar. हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादनि जागायजेननाय सानावनो साथामखौ एरेस्ट खालामदों। वाल बारनानै फरायसाफोरनो नकल होफैनायनि थाखाय साथाम फोरोंगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों मैयानि सानाव। सामुगुरि आनजाद मिरुआव जादों बे जाथाया। सोरखारि नङै फरायसालिनि साथाम फोरोंगिरिफ्रा वाल बारनानै फरायसाफोरनो नकल होनो फैदोंमोन। बे समावनो फोरोंगिरि साथामखौ एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय साथाम फोरोंगिरिनि मुङा जाहैबाय जियारुल इस्लाम, इजाजुल इस्लाम आरो गुबुन सासे। मख'नो गोनांदि मैयानिफ्राय हायर सेकेन्डारि फाइनाल आनजाद होनाया जागायजेनबाय, जेराव 3,06,925 फरायसाफ्रा आनजादखौ लिरदों। बेनि मादाव 1,44,502 फरायसुला आरो 1,62,423 फरायसुलिफोर। गासै 856 आनजाद मिरुफ्राव मैयानि सानाव आनजाद जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै लुफुंनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म सावराय जथुम न'ब्लांखौ बेखेवनानै होबाय। BTechनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होबाय गोदानै लुफुंनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म सावराय जथुम न'ब्लांखौ। प्रमद बर' बिथाङा बेयाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि फैगौ 6 अक्ट'आव कनभकेसन जागोन, बेनिखायनो बेनि सिगांनो बे अडिट'रियामखौ बेखेवनानै होनाय जादों आरो बेयो समायना अडिट'रियाम होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोनसे गेदेर मास्टार प्लान खालामगासिनो दङ। 100 कोटिनि डिजाइनिं खालामगासिनो दं, जाहाथे बुहुमनि गासै फरायसाफ्रानो फैनानै बेयाव सोलोंथाइ लाफैनो हायो होननानै बुंथियो बिथाङा। मध्य प्रदेशआव बिजेपिआ दखल खालामनायनि उनावनो मुस्लिमजों सोमोन्दो थानाय गोबां गामिफोरनि मुंखौ सोलायदों। मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि मोहन यादव बिथाङा बेखौ फोसावदों। गासै 54 गामिफोर जायफोर गामिया मुस्लिमजों सोमोन्दो थानाय बेफोर गामिफोरनि मुंखौ सोलायनो थांखि लादों आरो गामिनि लिस्टफोरखौबो फोसावनानै होदों। गोदानै सोलायनाय गामिनि मुंफोरा जाहैबाय जेरै मुरादपुरखौ मुरलीपुर खालामबाय, हैदरपुरखौ हिरापुर, शामशाबादखौ शामपुर, आमलातासखौ आमला सिरमोर गोदान मुं होबाय, हरजीपुराखौ हर्षपुर, रानदीपुराखौ रानीपुरा, इस्माइल खेड़ीखौ ईश्वरपुर, इलास खेड़ीखौ नहरगढ़, जजाल खेड़ीखौ शिवगढ़, मिची खेड़ीखौ मोहनखेड़ा। बेबायदिनो गासै 54 गामिफोरनि मुं, जायफोर गामिफोरनि मुङा मुस्लिमजों सोमोन्दो थानायमोन बेफोर गामिफोरनि मुंखौ सोलायनानै होबाय। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेक'नि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।